रोखायैनो माने जेलाव थांनांगोना बे एकदम माने रोखा जानानै दंथारो। जों नुदों जे नोंथाङा दा फालिदों बेवहाय जों दिनै दामनाय देनायजों लोगोसे गासैबो माने जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि माने हारिमु आयदा माने गान खनग्रा देंखोगिरि मोसागिरि गासैबो जों गासैखौबो खावलायहरदों आरो दिनै बेनि मोनसे गोग्गोम जोंनि रंजानायनि दिन जों फालिदों। दा फैगोन जुदि समाव बिटिआर जुदि सरकारा बेयाव माबायदि माने खामानि मावनांगौ नोंथांमोना औ जोङो एबार सोलायनायखौ जि रोखोमनि मोनसे आगोलाव दोननानै जोङो चेन्ज लाबोगोन होननानै रायजो राजाखौ खोथा होबोदोंमोन आरो दिनै जों दाबो बे जायगायावनो स्टिल माने गसंनो हादों। मानो होनबा जों दा स्टार्टिं अबस्थायावनो थांनाय समाव बिपिएफ सरकारा जि रोखोमनि जाख्ल'दोंमोन आरो जों जाय बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बेफोर खोथाया गासिबो रोखाजोब। जों दा दिनै फाइल नायनो मोन्दों। आं स्पेसियेलि पिडब्लिउडिनि एडभाइजार हिसाबै दिनै आं बे खोथाखौ बुंनो हायो रोखायै जे जि रोखोमनि लाइबिलिटि देखायनानै दोनदों बिथाङा 900 क्ररनिबो बारा। दा बेफोर फैसाफोरखौ जोङो दा स्कुटिनि खालामगासिनो दङ आरो बे खोथानिफ्राय मोनसे रोखा जायो जे माने गोबां माने जोंनि जि माने बिटिसि ओनसोलाव बिखया आमला पिडब्लिउडि जि अफिसारफोर दंमोन बा इएम बा बिथां शिबा गावनो दंमोन बे समाव बिथाङा जे एबार रोखायैनो माने जेलाव थांनांगोना बे एकदम माने रोखा जानानै दंथारो। जों नुदों जे नोंथाङा दा पिडब्लिउडि एडभाइजार बे एडभाइजार हिसाबै गिबियावनो मा रोखोमनि नोंथाङा लामा मावगोन? आं बुंगासिनो दङ जे जोङो एबार फैगौ समाव जोङो एबारनो जोङो सरकार गठन खालामनायनि उनावनो 700निबो बारा किल'मिटार लामा जों नैबे फैगौ एसेम्बलि इलेक्सननि आगोलावनो रायजोफोरनो मावनानै होगोन। मानो होनबा जों सरकाराव जनाय लोगो लोगो जोंखौ जोंनि स्टेट माने बिजेपिआ अननानै मोनसे समानै मोनसे बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल जों अननायनि गेजेराव मोनसे गुडविल होननाय मोनसे मिशन जोंखौ दानानै होदों आरो बे गुडविल मिशननि दारैनो जोंनो 700 किल'मिटार लामानिबो बांसिन हाबाफारि मावनो हानाय 500 क्रर जोंनो फैसा पेकेज होदों आरो दा जों बेजोंहाय गोबां लामा मावनो थाखाय आं पिडब्लिउडि एडभाइजार हिसाबै आं रेडि जानानै दं आरो